बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव रादाब। फिन आरोबाव बर'नि फिसाया थुनलाइनि फोथाराव जाफुंसार जानो हादों। थुनलाइनि फोथाराव बर'नि गागि थुनलाइगिरि अरन राजा बसुमतारिया मोनसे गोजौ थाखोनि बान्था मोननो हादों। मोनसे समाव हरै मारुआव सल'मा बिजाबनि थाखाय मिथिसार जानाय थुनलाइगिरि अरन राजा बसुमतारिया मोननो हादों साहित्य अकादेमि बान्था। नंगौ, चिरांनि बिजनि 2 नं साइथेनगुरिनि थागिबि गागि थुनलाइगिरि अरन राजा बसुमतारिया सोरनि थाखाय सल'मा बिजाबनि थाखाय साहित्य अकादेमि 2024 बान्था मोननो हादों। मख'नो गोनांदि हरै मारुआव मुंनि सल'मा बिजाब सोरजिनानै थुनलाइनि फोथाराव गिबिसिनै बिहोमा होबोनाय गागि थुनलाइगिरि अरन राजा बसुमतारिनि 13थि सोरजि सोरनि थाखाय सल'मा बिजाबा साहित्य अकादेमि बान्थानि थाखाय सायख'जादों। आरो बे समाव बर'नि गागि थुनलाइगिरि अरन राजा बसुमतारिया मा फोरमायदों नोंथांमोनहा आबुङै मिथिनानै लादो। आङो थुनलाइनि फोथाराव गिबि आगान होजेननाय 1990निफ्राय जागायनानै दिनैसिम जि आंनि सोरजिफोर बेफोरनि गेजेराव आङो दिनै फैयै फैयै बे आंनि सोरनि थाखाय सल'मा 13थि सल'मा बेबायदि दिनै आंनो साहित्य एकाडेमिनिफ्राय बान्थाखौ गथायबाय। बे आंनि थाखाय जोबोद गोजोनथाव। आङो गोजोननाय मोनदों। दिनैसो आङो मोनदांदों जे आंनि सोरजियाबोदि थुनलाइयाव माबा मोनसे होनो हाबाय, बेखौ दिनै बिथांमोना मिथिनो होबाय। आं बिनि थाखाय बिथांमोननिसिम जोबोद जोबोद साबायखर जासिबाय। लोगोसे नोंथांमोननि मिडियाखौबो आं साबायखर जासिदों। नोंथांमोना बेखौ खोनाग्रोनो मोना आंनि खाथियाव फैदों, आंनाव फंनैसो बाथ्रा मिथिनो फैदों। आं बेसेबां बुंनो हायो आं नोंथांमोननो होनो नाजागोन। हरै मारुआ आंनि गिबि सोरजि। बे सोरजिजों आङो बुंनो थाङोब्ला बर'आव हारियाव बा थुनलाइनि जायगायाव आङो सिनायथि मोनदों। बेनो आंनि जागायजेननाय, बेनो आंनि थुलुंगा। बे हरै मारुआखौ जुदि दिनै फरायगिरिफोरा अनसायामोनब्ला आं दिनै बिसिम आवगायबोनो हानाय नङामोन आरो आंनि सोरजियाबो बिसिम सौफैनाय नङामोन जानो हागौ। बेनो आंनि थुलुंगा। जायफोरखौ आङो आंनि बिजाबाव खारिदोंमोन सोदोमस्रि होननानै, बै सोदोमस्रि जायफोर आंनि फरायगिरि बिथांमोना आंनि बे सोरजिखौ नाजावनोनो लादों आरो आंनिफ्राय गोदान गोदान मोननो थाखाय बुंफोरथि हरदों बा खावलायहरदों। आं बे खावलायनायखौ फोलोमनो नाजानानैनो आङो दिनैसिम बे आंनि सोरनि थाखाय सल'मासिम आङो सौफैदों। आं बेखौ बुंनांगोन। बेखौ आङो 2018आव दिहुनदों बे सोरनि थाखाय सल'माया। बिनि उनाव नै दाखालिसो आरोबाव गांसे सल'मा बेखेवबावबाय 2024आव दिल्लीयाव जानाय बर' फेस्टिभेलाव बेयाव आं बेखेवहैदों। जायखिजाया